सोमावसारनायनि थांखिजों BTR Accordखौ मोनदोंमोन। BTR गोजोन गोरोबथाया 82% मावफुंजाबाय होनना फोरमायदों अमित शाहया। 82% शर्तों को आसाम सरकार और दिल्ली सरकार ने समाप्त कर दिया है, समाप्त। BTR गोजोन गोरोबथाया 82% मावफुंजाबायब्ला जेबोआनो जाला। नाथाय BTR Accordनि गेजेरजों थाखानाय BTCनि गोहोखौसो खमायदों। BTR सुक्तिया BTCनि गेजेरजों 6 शेड्यूलनि जिखिनि जोङो पावार एन्ड फांसन मोनदोंमोन बेसो जोंहा माने उल्था माइनास उल्था जोंहा माने लस जाफैनायखौ जों नुदों आरो। BTR Accordआ दिनैनि समाव बिग जिर' जाबाय। Accordनि गेजेरजों गामि सोसननाय खामानिफोराबो दिनै मोनसेबो मावफुंजादिया। 60टा समस्ति दानाय सिमा बारायनाय बे खामानिफ्राबो दिनै मोनसेबो मावफुंजादिया आरो। BTR सुक्तिया दिनै माने बिग जिर' जाफैबाय। BTR Accordआ जुदि दिनैनि समाव 82% मावफुंजाबायब्ला होनब्ला NIT जानो गोनाङा जाखाला बे, अर्गेनिक इउनिभार्सिटि जानो गोनाङा जाला बे आरो गुबुन गुबुन BTR Accordनि गोबां दफाफोरा जानाय नंला बे। माने 82% माने जाबायब्लाथ' जिबानो जाला बेयो। जुदि BTR सुक्तिया 82% दिनैनि तारिखाव जुदि जाखाबायब्ला होमबालाय NIT जानो गोनाङा जाला बे। थारैनो प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारा BTRनि दफाखौ मावफुंनायाव फेलें जादों नामा? थारैनो BTR Accordनि दफाखौ मावफुंनायाव प्रमद बर'आ सोरनिबा खैसाराव गोग्लैनांदों नामा? प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारा BTRनि दफाखौ मावफुंजोबनो हागोन ना हाया समासो फोरमायसिगोन। BTR गोजोन गोरोबथानि गेजेरजों बर' हारिया जेबो मुलाम्फा जायाखै। BTCआव साख्रि होनो हानाय गोहोआ गैला जाबाय। BTR गोजोन गोरोबथानि गेजेरजों गोबां खहासो जादों होनना रिनजय बर'आ खौरां बिजोङाव फोरमायदों। चिरां जिल्लानि सिङाव 13 चिरां बे समस्तियावहाय जोंनि इउथ BPF वुमेन BPF आरो BSUनि जथाय मोनसे मेल जादोंमोन आरो बे मेलाव चिरां 13 चिराङाव जेसेबांखिनि प्राइमारि कमिटिफोर दङ मोनफ्रोमबो प्राइमारिनिफ्राय जोंनि वार्कारफ्रा फैनानै बाहागो लादों आरो फैबाय थानाय BTC काउन्सिल इलेक्सनाव जोङो माबोरै खामानि मावनांगौ देरहानायनि माखासे प्लेन पलिसि जोंनि पार्टिनि माखासे खोथाफोरखौ बावहाय जोङो गुवार रोखोमै सावरायनाय जादों। 13 चिराङा BPFनि खामोन, BPFआनो देरहाखादोंमोन थांनाय 2020 सनाव आरो फैबाय थानाय समाव 13 चिराङावहाय जोङो बांसिन बुरजा भट मोननानै जोंहा MCLA देरहागोना दिनै 100% क्लियार जाबाय आरो जोंनि BPFनि वार्कारफोरा ओरैबायदि मोनसे हाई माने कनफिडेन्सआव दङ जोङो 13 चिरांखौ फिन BPFआनो बिराद बुरजा भट लानानै देरहाफैगोना दिनैनि मेलनि गेजेरजों जोङो मोनसे स्पष्ट माने कनफिडेन्स लेभेला जोंना बांबाय आरोखि। माने 82% माने जाबायब्लाथ' जिबानो जाला बेयो। जुदि BTR सुक्तिया 82% दिनैनि तारिखाव जुदि जाखाबायब्ला होमबालाय NIT जानो गोनाङा जाला बे, अर्गानिक इउनिभार्सिटि जानो गोनाङा जाला बेयो, स्पर्ट्स इउनिभार्सिटि जानो गोनाङा जानाय नंला, एग्रिकालचार इउनिभार्सिटि चिराङावहाय चिरांनि रौमारियाव नेरिम नर्थ इस्टार्न रिजनेल इन्स्टिटिउट अफ मेडिकेल साइन्स बे लिरनाय दंमोन BTR सुक्तियाव 6.3 दफायाव इडुकेसनेल माखासे माने माबाफोरखौ लिरदोंमोन बिथांमोना मोनफ्रोमबो भेन्सार स्कुला प्रभिन्सियेलाइज जागोन होमबालाय बेफोरबो जानाय नंला। सेन्ट्रेल स्कुल मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव एडिसनेल नवोदया स्कुल जागोन होननानै लिरनाय दंमोन बेफोरबो जानाय नंला। साइ सेन्टार स्पर्ट्स अथरिटि अफ इन्डियानि आन्दारावहाय साइ सेन्टार गायसननो गोनांमोन, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै माने कालचारेल कमप्लेक्स गायसननो गोनांमोन होमबा बेफोरो दिनै 82% जाखाबायनो जुदि फोसावदोंब्ला माने फैबाय थानाय समाव आरो जेबो मावनो गोनां गैला जों बेखौसो बुजिदों। डेट मिन्स बेनि अर्थआव बेखौनो बुजायदों आरोबाव BTR सुक्तिया जानाय नंला, BTR सुक्तिनि दफाफोरा मावफिनजानाय नंला जों बेखौसो बुजिनानै लादों आरो। 2024 सननि 3 तारिख जानुवारियाव माने हम मिनिस्ट्रिनि माखासे सेक्रेटारि कमिशनारफोरनि गेजेराव जोंनि BTRनि गभर्नमेन्ट लोगोसे आसाम गभर्नमेन्टनि गेजेराव मोनसे आल'सना जाखादोंमोन। बेनि माइनुट्सआ जोंनाव दं जे नैबे आं बुंलांनाय माखासे इन्स्टिटिउसनफोरखौ माने BTRआव होनो हानाय नंला होननानै लिरखानाय दङ। दा बेनिखायनो जों सानदों आरोबाव BTRआ
माने मावनो गोनां बेबायदि गोदान इन्स्टिटिउसन जोङो जाबायदि आसा खालामदोंमोन बेबायदि दिनैनि थारिखआव मोनसेबो जानाय नंला जिहेथु बिथांमोना मावखाबायना साननानै लाबायबा मावैखौनो दा माने गोदानै जेबो जानाय नंला आरो बेनि गेजेरजों दा जोङो आसा खालामनोबो हाला सरकाराबो जोबफैखाबाय प्रमद बर' बिथांनि खोथा होयै बुङैनो रायजोफोरखौ आसा होयैनो 5 बोसोरा दिनै माने कमप्लिट जाफैबाय आरोबाव गोदानै जेबो मावनो हायाखिसै परिबर्तननि मुङाव 2020 सनाव बिथांमोना रायजो राजानाव भट बिदोंमोन ओरै खालामगोन बायदिसिना माने इन्स्टिटिउसननि खोथाफोरखौ बिथांमोना गावसोरनो बुंदोंमोन खिन्थु दिनै जोङो प्रेक्टिकेलि नायबाय जे BTR सुक्तिया दिनै माने बिग जिर' जाफैबाय 60टा समस्ति दानाय सिमा बारायनाय बे खामानिफ्राबो दिनै मोनसेबो मावफुंजादिया आरो होमब्ला BTR सुक्तियानो दिनै फ्लप मोनसे सुक्ति बायदि जाफैबाय आरो जेबो जायाखिसै आरो बिथांमोना दा बेनिखायनो जोङो नुबाय बे सुक्तिनि गेजेरजों बर' जाथिया जेबो लाब जायाखै जादोंआ माने पावार दंखायोमोन BTC सुक्तिनि गेजेरजों फैखानाय 16टा डिपार्टमेन्टखौ गथायनाय साख्रि होनो हानायनि गोहोआ गैला जोंहा गोबां माने जोंहा लससो जादों दा बेनिखायनो BTR सुक्तिया BTCनि गेजेरजों 6 सिडुलनि जिखिनि जोङो पावार एन्ड फांसन मोनदोंमोन बेसो जोंहा माने उल्था जोंहा माने लस जाफैनायखौ जों नुदों आरो दिनै बेनिखायनो BTR सुक्तिया मोनसे फ्लप सुक्ति माने जिर' जाफैबाय बेहाय जोंहा जेबो लाब जायाखै जाथि हिसाबै